ब्रह्मआ थाफ्लि बना जौ लोंना बर'नि खुगा मेथाइखौ खनफिननायनि थाखाय गासै रायजो राजाफोरनाव निमाहा बिनांगौ। बे मेथाइनि मिउजिक भिडिअखौ थाबैनो डिलीट खालामनांगौ नङाब्ला आनैया ब्रह्मनि हेंथायै आयेननि राहा लानाय जागोन। खुलुमबाय लोगोफोर, बर'नि टप सिंगार आनाया ब्रह्मखौ रायजो राजाफोरा आयेननि राहा लानाय जागोन। मानि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन। गिबियावनो बयखौबो फिन खेब बरायहरबाय। मोनसे भिडिअ ओंखारगासिनो, मिउजिक भिडिअ, जोंहा गासैजोंबो सिनायजानाय आर्टिस्ट सिंगार आनाया ब्रह्मनि जोबोद गाज्रि सोदोबजों थांदों होननानै गोबां मानसिफोरा दावराव जागासिनो। बे समखौ लानानै गोबां आर्टिस्टफोरा गाज्रि मोनदों। थाफ्लि बुना मोसानाय, जौ लोंनाय बेखौ लानानै जोबोद गाज्रि सोदोबजों थांदों होननानै बर'नि आर्टिस्टफोरा बेखौ बे मिउजिक भिडिअखौ गावनि चेनेलनिफ्राय दानाबा राहा लानाय जागोन, आयेननि बेरेखा बेखौ राहा लानाय जागोन, बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंदों। दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। आं बे क्लिपखौ होनो सानदों। बिनिनो कल रेकर्ड भाइरेल ओंखारगासिनो। बे आनाया ब्रह्मनि आर्टिस्टफोरा मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। थौदो बिदिब्ला जों भिडिअखौ नायलांग्रोनोसै। खुलुमबाय सार, खुलुमबाय। नोंथांखौ जोंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। जिहेतु जों खोनाबाय थादों नैबे समाव जि थाफ्लि बना मोसानाय जि फेमास जितु फक सं गोदोनि जितु मुंदांखा मेथाइ, दा बेखौ गोदान मोनसे रिमिक्स आनाया ब्रह्म होननाय सासे सिंगार, जोंनि बर' हारिनिनो जितु मेथाइ रोजाबगिरि, बिथाङा दा बेयाव मैया बे भिडिअखौ रिलिज होबाय। बिनि सोमोन्दै आंनो एसे आं नोंथांनिफ्राय मिथिनो नाजादों बे समाव। दा बै थाफ्लि बुना जौ लोंना बे मेथाइखौ जों बियाटा एबा बर' रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एस'सियेसन होननानै मोनसे संगठन दङ। बे सानबायखि मा जोंनि बर' रेडिअ आर्टिस्टफ्रा निखावरि, बेनि थाखाय बिसोरनि गारांनि जेबो नेरसोन उनहालागै दिनलांनो हाया। बेनिफ्राय बिसोरनि गारांखौ उनहालागै जाहाथे नांगौब्ला मोननो हायो, माबा जाहोना नांगौब्ला मोननो हानाय बायदियै बर' रेडिअ एन्ड टिभि आर्टिस्ट एस'सियेसना 2001आवनो रैसुमै खबाम होननानै मोनसे केसेट दिहुननायमोन, अडिअ केसेट। बे केसेटआवनो बे मेथाइखौ बिमला बर'आ खननायमोन आरो बेखौ आं गावनो प्रडिउस खालामनायमोन। बियाटानि आं बे समावबो बोसोनगिरिमोन आरो दाबो बोसोनगिरि जानानै दङ। दा बेखौनो बि इउटिउबाव मोननानै लांदों, लांनानै बेखौ गावनि बायदिहै बेखौ खनदों। दा खनदों बि माने बियाटायाबो राइटखौ अलराइट रिजार्भ खालामदों आरो खनगिरिनि फारसेनिफ्रायबो राइटआ रिजार्भ दङ। बेबायदियाव बियाटा एबा खनगिरि आरो प्रडिउसार बिसोरखौ सङा जासेनो बि माबोरै लांनानै खनदों मिथिनो हाया। बिनि गाहाय सुजुगिरि आरो बेनि गिबि जिथु देंखो होजेननाय बिनि मुं आरो माखौ थंखौ खिथानो हागोन नामा नोंथाङा आंनो? गिबि होननानैथ' जेबो गैया, आं बिखौ सुजुदों। बे माने बर' माहारिनि जि हारिमु, हारिमुखौ माने एसे माने मानसिफोरखौ मिथिहोनो थाखाय आरो उदालगुरि जिल्लानि मोननैसो भुमखौराङारि आरो सोदोब बेयाव बाहायदों। जेरैबायदि भुमखौरां बिजाबाव जायखौ नवा दैसा होननानै बुङो, बे ओनसोलाव बेखौ बोरला दैसा होननानै बुङो। बै बोरला दैसाखौ स्टाब्लिस खालामनो थाखाय आरो मज्लायखौ गुबुन जोंनि स्टेन्डार्डआव खैजेमा होनो, नाथाय बेयाव आं मज्लाय सोदोबखौ बाहायदों। बेबायदि बाहायनानै मज्लाय सोदोब आरो बोरला दैसा बे मोननैखौ स्टाब्लिस खालामनाया आंनि थांखिमोन। बिनि उनाव बिखौ माबोरैहाय खनदों, माने सोदोबफोरबो गोरोन्थि, हयथ' बि माबा बर' रोङा नामा, सोदोबफोरखौ जेरैबायदि गोरोन्थि खालामनानै खनदों बिनि जेबो ओंथियानो ओंखारा। थारमाने जि दायो आनाया ब्रह्मआ बे मेथाइखौ जिथु लांनानै गोदान मोनसे महर होदों, थारमाने बिनि आन्दोआव थारमाने नोंथांमोननिफ्राय जेबो कनसार्न गैयाबालानो थारमाने आनाया ब्रह्मआ बे खामानिखौ मावदों नामा, ना मा बुङो नोंथाङा? बेबायदिनो खालामदों, जोंखौ सिगाङाव मिथिहोआ जासेनो लांदों। आरो बिनि उनाव जेब्ला मैया बहुद कमेन्ट ओंखारबाय बिनि हेंथायै, कमेन्ट ओंखारनायाव जोबथानायाव माने उनाव आरो आंनि मुंखौ कालेक्टर होननानै बेयाव सुफिनदों आरो उनावसो दे बि सिगाङाव नङा। माने अन्तत नियारलि 350सो कमेन्ट थांदों।
बेयाव जायफोरा इंराजियाव कमेन्ट लिरदों बिनि हेंथायै लिरनायफोरखौ सब माने डिलिट खालामदों नाथाय बे बर' रङाबो जानो हागौ बिनि थाखाय बर'आव जायफोर कमेन्ट लिरदों बेफोरखौ बि डिलिट खालामाखै नोंथाङा बेखौ बे इउटिउबाव थांनानै नायब्लानो मिथिगोन आरो निश्चय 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 दा नोंथांमोना बिनि सायाव बा नैबे मेथाइनि सायाव माबाफोर बेबायदि राहा लानायनि बेबस्थाफोर सानलायनाय जादों नामा राहा लानायनि माने जों आन्नाया ब्रह्मनि सायाव गुबैयै जों बिखौ मोजां मोनाखै बि डिलिट खालामनायखौ लुबैदों जायनि थाखाय सोदोबनि प्रनाउन्सियेसनावबो गोरोन्थि दङ आरो माने जायफोर कमेन्ट बेफोरखौ नायब्ला बिनि भिडिअ खालामनाय बेफोरबो माने गोरोन्थि जादों होननानै बुंदों सुइट जायाखै होननानै बुंदों बर' हारिमुजों लोगोसे बेयाव सेरजा सिफुं खाम बेफोरनि दामनाय गैया जाय खुगा मेथाइआव गोनांथार बेनि थाखाय बेबायदि माने खालामनायखौ बयबो लुबैयाखै आरो आंनि फारसेनिफ्रायबो आरो खनगिरिनि फारसेनिफ्रायबो बेखौ डिलिट खालामनायखौ जों लुबैदों आरो बियारटा आरो खनगिरि आरो गासै माने बर' आर्टिस्ट समाजनिफ्राय बे निमाहा बिनांगौ बिनानै बेखौ डिलिट खालामनांगौ नङाब्ला जों बिनि उनाव जि बेबस्था लानायनि राहा थायो बेखौ जों खालामगोन आरो अलरेडि आं उकिल सासे जों बेखौ सावरायदों नाथाय थिरांथाखौ दाबो लानाय जायाखै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा आनाया ब्रह्मखौ दाननो थाखाय गोबां आर्टिस्टफोरा बे मिउजिकखौ दाननो थाखाय बुंहरनाय जाबाय दा दानगोना दाना रिप्लाइ मोनो ना मोना आनाया ब्रह्मनि जुदि रिप्लाइ मोनोबा आं नोंथांमोननि सेराव गोदानै आपडेट लानानै फैफिनगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै दा नोंथांमोना अलरेडि खोनाखाबाय गोबां मानसिया गाज्रि बुंदों आरोना बेफोरबायदि थाफ्ला बुनानै जौ लोंनाय जोबोद गाज्रि सोजोब थांदों होननानै दा आनाया ब्रह्मखौ जायफोरा मोजां मोनो जायफोरा गाज्रि मोनो कमेन्टनि गेजेराव बुंहरबानो जाबाय बे मिउजिक भिडिअनि बागै नोंथांमोना मा बुङो साननै सानथाम जाबाय खोमा बे मिउजिकखौ आंबो खोनानाया बिदिनो गोबां मानसिफोरा बे संखौ लानानै हेड कमेन्ट खालामदों हेड नायनो बादों माबादों बेफोर गोबां आर्टिस्टफोराबो नङा गोबां रायजो राजाफोरा नायनानै बेखौ हेड कमेन्ट खालामहरदों आरोना मानो होनबा एसे गाज्रि थाङो सङा 2001आव जानायमोननो बे गाना मिउजिकआ कपिसोनो आरोना दा बेखौ लानानैनो माने आर्टिस्ट हिसाबै माने गाज्रि सोदोबै बाहायलांबायनो मिउजिकखौ दा आंथ' बुङाखै आनाया ब्रह्मनि गाना लेथ्रा गाज्रि होननानै आं बेफोरबायदि बुंनो साना आं बुंनो साननाया बेनो नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै नोंथांमोननि गोसोखौ लानानै आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों आपडेटखौ होनाय जादों आरोना दा नोंथांमोनानो बुंहरदो बे मिउजिकनि बागै मा बुंनो गोसो मा कमेन्ट खालामनो गोसो दे बिदिब्ला जायफोरा चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो जाहाथे आनाया ब्रह्मआ बे भिडिअखौ नुनानै गावनि बेफोरबायदि सोदोब बाहायनाय मिउजिक गानखौ दाननानै मोजां खनफिनो आरोना नङाबा बर' हारियाव लासिसिं जायो नालाय बेफोरबायदि मिउजिकखौ खोनायोब्ला ना दे बाय बाय